हारि बागै जोंनि जातिनि बागै सामुं तांनाय एकमात्र जोंनि महाराष्ट्र तमानि हंकला दासिमबो साखाथिनि सुबिन बाबु जे समायाव जेनारेल एलाकाखौ मनादननि राबार बागान तामजाखा बन सोंनियावै बन कुनु नोटिस रयावै बिनि राबार बागान तानै बिनि कुनु जास्टिस माया तिनि मनादन हाफुङाव कावै राबार बोफांनाय काराबै दङ ससियेल मिडियायाव नारो नुखाना संगे संगे जों डिसिसन खालायखा जे मनादननि जास्टिस नांनाय जोंनि जों जत इरनि बर' राव जों जत बाख्लाय थाङै जबा खालायखा एसए अफिस गेराव खालायखा डीएम अफिसाव जों थाङै डेपुटेशन दखा सबा खालायखा जों त्रिपुरा थाङै त्रिपुरा सानि बागै त्रिपुरा सानि अधिकार बागै फाइखालायखा दिनै अबसिमिया मनादननि जास्टिस डीएम बुसुतु करका सामया किंतु जोंनि एडीसी गवर्नमेंट बनो जों फाइनेंशियल हेल्प खालायखा अबसिमिया खाजारि ताकते बुहुराव नाराव नुखाना जे जोंनि मादाबारियाव 8 तारिख জানুয়ারিও ব্ল্যাক ডে হিসেবে পালন খেতা নিছিও যখন সিএএ বিল ন পাস খাই মা খাই গেলা এডিসি লাগাও মাতালো খাই গেলা খুনি যখন চিনি বুবাগ্রানি নেতৃত্বে जों যত পাল খাই প্রটেস্ট খাইকা অসময় জিবি ত্রিপুরা সানো ডাইরেক্টলি গুলি চালাম মানিছে নুখা গুলি চালাবই তিনি থৈলিয়া জিবিও প্লানফ্রু लामा कासुबै पर्यन्त बुजाखा अबनो जों मामुइतु खायनाय काजे जिनि भबिष्यत जिनि प्रजन्मनो जों जदि रक्षा खायहला केबो रक्षा खायमागला अबसिमिया नारो नुखाना असमय बिश्वजित देबबर्मानो डाइरेक्ट साल कथांगो मुसु वाक तगनो बुइ बुथारते हेके बुथारका गोबां जिनि त्रिपुरा सानि पर्जा आक्रमण मानि नाराव नुखाना अथच राज्यग बीजेपी गवर्नमेंट दं दिनै बीजेपी गवर्नमेंट जिनि त्रिपुरा सा अधिकारनि बागै एकता कक्साया दिनै जारा सानाय आं सानि मुसुमु दिनै आं खोनाखाय जागोगो जारा नाकि त्रिपुरा मथानि प्रग्रामा थांनाय ब्रमनि नाकि नोक लेफ्टिन नोक तानै रनायनि आं ब्रह्म साना मुसुमु अब बफानी तबमानी नोगिया अब बफानी लेफ्टिन नोगिया अब निने आने अधिकार नि नो अनोग न केबो बरो कासुई मांगला जदि खरकसा चिनि त्रिपुरा सानि मांखो अधिकार बा नोग मानलिया बा लेफ्टिन नोग मानलिया लगे लगे जे पंचायत नि उंनाय जे पंचायत चिनि त्रिपुरा सानि अधिकार मायांनाय अ पंचायत न जों उराय खिबिना हायसे तीन राउंड सिगां सायख्लाङो खाजानि ताकते बुग्रो जों किरियै बोसोरदिन थोंजोङै दंनाय बोसोरदिन जों थोंजोङै दंनाय नक्सानि दिनियाव जों नुखा तामसु जागाम कुमार मानिकसरी ना जेनारेल सुनामि किबिका दिनै अरनि ताकुते बुग्रो दंनानि बागै बुरबै सैजोगै दङ थानो जों दुख नाङो काजे अबनो साना मुसुमु दिनै जारा बीजेपी लिडार दंनाय स्पेशलिस्ट मा सानाय बिकास देबबर्मा तामसाका बीजेपी नि बागै चिनि त्रिपुरा साना नाकि बयलार खुटिके खुंनायनि साव जों ब्रह्म जवाब रनाय त्रिपुरा साना जदि याक्ति साकला त्रिपुरा सा कोनो दिन आसुगै तंगला बिनि जवाब रनानि सियो दिनै आरो कायसा कौ मा सानाय चिनि बिपिन देबबर्मा बीजेपी नि जीएस तंग कौन सका बीजेपी नि बागै नाकि गुली चालमानो बीजेपी नि बागै नाकि थैमानो हुनि सावो आं तिनि सानि मुसुमु बीजेपी नि बागै बननांखा चिनि त्रिपुरा साना फालै रमानो खोनामनो बीजेपी नि बागै बीजेपी जदि डिसिसन खालायका त्रिपुरा सानि अधिकारनि बागै नरक मा साग्रा त्रिपुरा साना नरमा बुथासिना एंकाय खोनामनो बिपिन देबबर्मा बुथारि बायनाय चिनि त्रिपुरा साना जों माहाय बरंनो सिनिनि नांनाय जों माहाय बरंनो सुं जवाब बारनाय जाबक जों नुखा बरंनि जे सबका साथ सबका विकास
तिनियो चिनि तिप्रासा एलाका कुनै विकास खाइमानि नुगिया बाहायके सबका साथ सबका विकास उनखा काजे जों सिबिनांबाय तिप्रा मथा तिप्रासानि अधिकारनि बागै कक्साइ दङ दाबोबो सानाय भबिष्यतबो सानाय आबोनि बागै चिनि तिप्रा मथानि जत लिडार चिनि बुबाग्रा एबं बुबाग्रानि कक्तेनि खोनादि तिप्रासानि बागै नांखाय आं गुलि जानाय नांखाय आं तिप्रासानि अधिकारनि बागै आं थैरोनायनि सायाव yes तिप्रासानि बागैनो जों थैरोनाय कारण जों पहिला जाति उलसे पार्टी चिनि बुबाग्रा साजा मुंतो तामिंक्ला जाति जदि करिना चिनि पार्टी तमा भेलु तंनायबा